जोंनि मिलं बाजारनि साहा थिनथ्लांगुरि गामिनि मोनसे गामियावहाय माने हाब्रुजों बुंफबनानै दं आरो लामाया थाबायजाया। बेयावहाय मोनसे रायजोफ्रानो जुक्ति जानानै जमायै माने लामाखौ मावनो थाखाय फैदों आरो रायजोनि फैसाजोंनो बाहायनाय जादों। बे लामाखौ खुनु सरखार एबा दस्राजों जेबो लेनदेन गैया। ओरैनो गामि हिसाबैहाय मावनानै थाबायनायसै होननानै दा सरखारनिफ्रायबो जेबो आसनि मोननाय जायाखै आरो दासिमबो। बेनि थाखायनो रायजोफ्रा जयै ओंखारबोनाय जादों। ओंखारनानै दा खोदों आरो रायजोनि मानसिफ्रानो खामानि मावदों। बे ग्रेभेलखौनो लामायाव खोनाय जागोन आरो लामायावहाय गामिनि थाखाय गामिनि फैसाजोंनो बाहायनाय जादों। खुनु सरखारनि जेबो आसनि गैया, जेबो होनाय माबा बिनाय गैया। गामियावनो गोसो जानानै रायजोनि थाखाय जयैनो मावदों आरो। नों हागोन? हायोरा आदा हायो। ओमफ्राय माथो नंगौ नाङा जाखो? जों बिदि सानै सानै बेकआप लाखादोंरा माने बे मेंला फैलायबाय। बेनो नै लामाया गामिनि हाब्रुआनो लाजाले। Coba.